Hi guys, phải sừng tini hanya hai koglop thaisa eba koktang thaisa khana nai la yana tini ni koktang katal ni bumung kai dul jatra eba happy huli dul eba happy huli abna tei kaisa koktang sui tagi nyamani bahai ingno phải sainya la yana hai kai siang la yana na tini ni koktang katal ni bumung dul jatra eba dul eba happy huli फाल्गुन बो थांगो चैतर बो फायो राधे कृष्ण दुल मसालायो तालपुनि नांगै खुम्बा हायसिबै कसा कखरां रंनो थंलायै बन दुल खेला बन रं खेला सिखला सिखली जतन लीला बिसवा वासा दुल खेला फायो सेराय अकरा जत थंलायो बननो हिनो बिनि बुमुं दुल मेरें मारां खाय बोसोकसि बेदुल माजि बिलता खुम बारै टंखा राधे कृष्ण मोसावै टंखा कुहु कुहु काय कुंकिला खरां राधे कृष्ण बोसोकसि मोसां कृष्ण तैजाग लगिवो सखी सिक्रि तनिवो रितरी हुमकी दुलनि दिनो खाय जतन खुला दुल जात्रा कायलायो मेला बननो हिंता बिनि बुमुं दुल थंगै वालायमा बन साया बुल नखा साल सालताम नखा हर हरताम दुल बिरै मोसाय तामलाय तेरो खाम बलं सिखला सामानि जरा खामसुरो हाबै तंथंआ बारा खुमुंदाल बिदाल बारै तंबायखा बिया बंबराय मदु नंबायखो दुलबो थंलायो रंबो सिलायो सिखला सिखली कारा थंलायो बन अजादु रांसाखिनि दुल तुलुं तुलुंखाय कासावै हुकुल हिन्दी बाय हिनो दुलनखाय हुली हिन्दी बाय हिनो दुलनखाय हुली बन थंनायखाय राशिरकुली राशिरखुंखाय दुल कायलायो साप्ता खनलायै जुवां नंलायो दुल जात्रा कृष्ण लीला पुनिनि जरा नखा पिलाला दुल थंना हुंखाय बर कबर सिखला सिखली साउ बाजार दर बन रंसिलमा बिनि बुमुं दुल सिखला सिखली न खितार हादुल सिखला सिखली न खितार हादुल कगनजै बायखाय दुल जात्रा जत थंलायाव वानसातिफोरा बदल बदल खाय दर खोलैलाय रं थंथे थंथे थांलायाव खारलाय सिखला सिखली नांजागलायाव दान I love you हाय मेरि जान दुलनाया हंखाय थांदै इदबाता राशिरक तैलाय मोसाव लाथा राशिरकलै मोसाव लाथा बरकसि बिसि इन्टारेस्टिं दुल उरिसा बिहार थंलायमा बेदुल बोसोरसि नायथक बोसोरसि तंथक सेराय अकरा बरक बेलाय सक बननो हिनो मुं हेपी हुली बननो हिनो मुं हेपी हुली दुल जात्रा हिनो रंगुली असंना तिनि दुल जात्रा एबा दुल एबा
happy huli ni koktang jotono no hambai norogano subscribe bidi tapok di hambai norbai mala nyai bye bye.